सामानखौ तामु रिएक्सन रिलिया बरक गोबांमा ब्लग खायनो दङो चिनि बुरि बेसानो खौ बैसाला बेसारक गोबांमा खिजलां खुखसे मोसानो दङो अमथाय जांगिरि फुंनो दङो नैनि खाजा जांगिरि कक सानो दङो भिउस नि बागै आबो कबुय दफा बसंनि कालचार खोथाया आबो दफा बसंनि कालचार माने खबजा कांके भेले मोसांगि आबो ओ बररक ताखाय बुबाग्रानि बागै खरकसा खरननि बादे केबो कक्तिसया खरकसा खरनै कक्तिसाबो केबंनि कक सलाय दङो आबो डेमोक्रेसी रुल्स बा जानि जा साथायनि अधिकार तंमा बाय जानि कक खलक मानो यूट्यूब फेसबुक डिजिटल नि बिसिंतै सालायो नुगलायो फियाबा मासा मांनै हिंगाय सुदु नर नुखना मोतारि बाय सागा कक नांया प्राइवेट पार्ट सरतै के फोरमान आबरक दा आबरक कुनु दां खानु ओ बहाय मासा मांनै बरकनि बागैनो ओ त्रिपुरा राज्यो त्रिपुरा हास्टेबो जे चिनि सिकली रक खक्सा खंनै पकेट खरस जोंथुन यागनि यागो रां पुसानि बागै कामायनि इनकाम नि लामा खलाय गांके ससियेल मीडिया नि बिसिंतै फेसबुक नि बिसिंतै दाबो कमेन्ट हामिया मानि दङो अबहाय मासा मांनैनि बागै नों नखना मसदें हमला मोतारि बाय बर सराना नाय बबो हाय फिलिंग्स काय फुनुक दं बारो ओ फिलिंग्स ओ जेबिनि स्टाइलिश बो कंडीशन ओं नों फुनै आपन बयबो सायमानो